Hello friends, bodofa info official YouTube channel asa khalama nोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा BTR नि नोंथांमोना सुपार 50 मिशनाव दाखालि जाय बिथांमोना एग्जाम होदोंमोन दा बेनिनो रिजाल्ट डेट जेने 6 जुलाइ दा बेनिनो लेटेस्ट आपडेट सफैबाय दा फाइनाली नोंथांमोना जायनिखि प्रिलिम्स एग्जामाव नोंथांमोना प्रेजेन्ट जादोंमोन APR जादोंमोन दा बेनि रिजाल्ट ओंखारबाय स' बोरै नायगोन नोंथांमोना मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट फैनानै PDF फाइलखौ डाउनलड खालामबानो जाबाय बेनिफ्राय साबैसे नोंथांमोनखौ मेन्स एग्जामाव लेंहरगोन बेनि सायाव डिटेल्सआ सफैजोबदों बेखौनो जों बेयाव नायगोन दा बे जाबाय लिंकआ बेनो बे डाउनलड रिजाल्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन स' बिदिब्ला आं बेयाव क्लिक खालाम दा बिदिब्ला जोङो PDF फाइलखौ नायबाय स' बेयाव नायनाय लोगो लोगो जाय बिथांमोना 30 जुनाव बड'फा सुपार 50 मिशनाव एन्ट्रेन्स एग्जामाव APR जादोंमोन जिरायदोंमोन दा बेनि रिजाल्टआ होबाय दा बेयाव ओरैबादि दङ लिस्टआ बड'फा सुपार 50 मिशनाव नोंथांमोना मिथिखागौ जे गासै 50 सिट थायो APSC UPSC आव कम्बाइन एग्जाम जादोंमोन आरो बे एग्जामा 30 जुनाव जादोंमोन दा सिरियाल नाम्बार 1 निफ्राय 300 नि गेजेराव जायनि रोल नाम्बारा दङ बेनिफ्राय नामा दङ बिथांमोना क्वालिफाइड जाबाय प्रिलिम्स एग्जामाव बेनिफ्राय मेन्स एग्जामाव जिरायनो हासिगोन दा बेखौनो बुंदों नोंथांमोना 1 निफ्राय 300 नि गेजेराव जायनि रोल नाम्बारा दङ नोंथांमोना डेट मिन्स मेन्स एग्जामाव जिरायनो मोनसिगोन आरो बै एडमिटखौ डाउनलड खालामनांगोन लिंकनिफ्राय लिंकआ दंखायो डिसक्रिप्शनाव 8 जुलाइ एबा 8 जुलाइआव एडमिट डाउनलड खालामनांगोन बेनो जाबाय मेन्स एग्जामनि आरो बै मेन्स एग्जामा कन्डाक्ट जागोननो बेनो जाबाय बरमा कलेज बाक्सा बेयाव जागोन 14 जुलाइआव जागोन टाइमा जाबाय 11 AM निफ्राय 2 PM सिम दा बेखायनो नोंथांमोना बै समावहाय एग्जामाव थांनांगोन एग्जाम सेन्टारा मोनसेल' दङ अके मेन्स एग्जामाव जुदि माबाफोर क्वेरिज दङबा सोंनांगौ दङबा कन्टेक्ट नाम्बार दङ अफिसियेल नाम्बार 10टानिफ्राय 5टानि गेजेराव सोंनो हागोन सिलेबास होखाबाय मेन्स एग्जामनि बेखौ स्क्रिनशट खालामना लादो बेनि सायाव कुइसन दाननाय जागोन दा बेखायनो एसे एग्जामा गोरा जासिगोन मानोना बेयाव नोंथांमोना मिथिखागौ दा फैबाय रल नाम्बार दा बेबादि रल नाम्बार दं नाम दं मार्क्स दङ बेनिफ्राय रेंक दङ दा बेखौ ओरैबादि बुंदों 1 निफ्राय 300 नि गेजेराव दङबा नोंथांमोनखौ मेन्स एग्जामनि थाखाय जिरायहोगोन आरो जायफ्रा 300 नि गाहायाव दङ नोंथांमोना नट क्वालिफाइड जाबाय दा बेनोमोन सिदा 50-50 दङ सुपार 50 नालाय बेखायनो PC 50 बेनिफ्राय UPSC 50 अके गासै 100 जन बेयाव लानाय जागोन 11 मान्थस प्रि कोचिं नोंथांमोना BTC निफ्राय मोननो हागोन दा बेनोमोन नोंथांमोना रिजाल्टखौ नायदो जायफ्रा पास जाबाय नोंथांमोना जोबोद मोजां चान्सखौ मोननो थांगासिनो दङ दा जायफ्रा डिसक्वालिफाइड जाबाय नेक्स्ट टाइम नोंथांमोना नाजादो अल द बेस्ट थाबाय बयनिसिमबो आरो जायफ्रा क्वालिफाइड जाबाय कंग्रेचुलेसन्स थाबाय बेनिफ्राय नोंथांमोना मेन्स एग्जामाव मोजां होबावदो मेन्स एग्जामाव जायफ्रा सिलेक्ट जागोन अब्लासो सिटखौ मोननो हागोन दा फार्स्टनि रेंक हिसाबै नायोब्ला नोंथांमोना 122 मार्क्स मोनदों नाम्बार 1 रेंकआव बेनो जाबाय माहारि नार्जारि एन्ड बेनिफ्राय लास्टबो दङ गासैबो जायनोखि एग्जाम होदों गासैनिबो लिस्टआ दङ 1700 नि बारा APR जादोंमोन आरो बेयाव बेसेबां नाम्बार मोनदों नोंथांमोना PDF फाइलखौ नायनानै डाउनलड खालामनानै गासैबो डिटेल्सखौ लानो हागोन